सिगांनो बयनिसिमबो खुलुमगोरनाय थाबाय आङो दिनै बिसिना इउपिपिएल होननानै बुङो जोंना एपिबि होनना बुङो एपिबि नि फुल माबाया ओंथिया जाहैबाय जोंना अथ'रिटिभ पार्टी अफ बर'लेण्ड नाथाय इउपिपिएल आव बर'लेण्ड होननाय सोदोब दङ बर'लेण्ड होननाय सोदोब गैया दिनै गुबुन लिडारफ्रा बेखौ बुंलांदों इउपिपिएल नि फुल ओंथिया मा माने बेयो जाहैबाय उरखाव प्राइभेट प्रमोट लुजार होननायसो बे जाहैबाय इउपिपिएल उरखाव प्राइभेट प्रमोट लुजार नङा होमबा दा बे एबार फैगोन बिटिसि आव बिथांमोनहा लुजार जानो नागिरदों मावरिया खावरिया दा बेखायनो सरकाराव जुदि थानो गोसो जादोंब्ला आङो बुंहरगोन खावलायहरगोन इउपिपिएल नि दैदेनगिरिफोरखौ थाबनो एपिबि आव फैनानै खामानि मावफैफाखादो मानो होनना बुंबा फैबाय थानाय समाव इपिबि आ सरकार जानो फैगासिनो दङ इउपिपिएल आथ' मालाबाबो सरकाराव फैला मालाबाबो देरहाला बेनो खोथाथाय खोथा मोनसे भिडिअ लानो नागिरदों बे भिडिअआ जाहैबाय आंहा 18 जुनाव 2025 बे खालि कट दङ नागालेण्डआव मानो होनबा कटआ दिनै 16 थारिख आरो गाबोननो गाखोनांगौ समफोरनो दङ 18 आव दा बेनि थाखायनो आङो एकदम दुखु मोननानै दं गोदाव सोराव जानानै दं मानो होनबा दिनै थाखा फैसा थाइसेबो गैया सानफ्रामबो जोंहा कट मारिहैबाय था दानि जेनाखि बिटिआर सरकाराबो फोजोबना होआ खुगाजोंल' खामानिखौ मावगासिनो दङ खोथा होयै गावसोरल' जागासिनो दङ दा बिनि सायावनो बिराद दुखु मोननाय दङ जोंहा धोन सम्पति फानै थांगोन बहुतआ गावसिनो होनांगोन दा ओरैबायदि एनडिबिखौ लफायदों दाखालिसो नुबावबाय आङो मानव गेदेर फेरेंगा सारखौ मिसिमा साइडआव मिटिं खालामहैनाय एनडिबिखौ लानानै नाथाय साफ्रामबो एनडिबिया नोंखौ सावरायसोगारदों मानो होनना बुङोबा बहुतआव नांगौबाल' बिथांमोना जोंखौ जमा खालामदों जोंनो थाइसेबो अनसुंथाइ होफेराखै जोङो दिनैसिम बिथांनिफ्राय स्किमबो मोनफेराखै जोङो दिनैसिम केस थानानैबाबो केसआव थांनायनि बिथांनिफ्राय हेल्पबो मोनफेराखै होननानै बुंदों आरो लोगोसे आङो बेखौनो फोरमायलांबावगोन दिनै जोंहा एकर्ड जानायनि सिगांनिफ्रायनो जेनाखि केस दङ बे केसआवहाय ओरैबायदि जोङो धोन सम्पति फानै जोङो गाबाबो आग्रो मोनाखै दासिमबो जोंनि केसा जोबाखै एकर्ड जाखांनानै सरकार दानाया 5 बोसोर बाबेनलांबाय कमप्लिट जाबाय अब्लाबो बिथांमोनहा फोजोबना होआ ना बेयावबो गेम गेलेबावगोन नामा नेक्स्ट बोसोरावसो फोजोबगोन होननानै दा दिनै हारिनि जाथिनि जेबो मोनसे डेभेलप खालामाखै साफ्रामबो बिटिसि बा बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरखौबो नायाखै गाज्रि मेगनजों नायदों गाज्रि नोजोर होदों दिनै थिपकाइ बादियाव क्र'रनि हा फाननायनि बन्दोबस्त खालामदों बेयावबो दावराव सारा पृथिबियावनो बिथांमोननि जेनाखि सारा बिटिसियावनो जेनाखि बिथांमोननि मावनाय कमप्लेन खालामो गावसोरल' मोजां जाबाय सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै बुङो बे बुंनायनि सोदोबानो जाहैबाय जाय होनदों प्रमद बर' सार जाय होनदों इउजि ब्रह्म सारमोन जाय होनदों फेरेंगा सारमोन जाय होनदों सोरबा एमसि एमएलए एएमजिएम बिसोरल' मानो थाखाय बेखौ बे बाथ्राखौ बुंदों होननानै बुंबा बिथांमोनहा गावसोरल' माने थाखा फैसायाव गारि लानो हाबाय गावसोरल' थाखा फैसाखौ गान्दु लानो हाबाय खरसा लानो हाबाय सुइजारलेण्डआव दोनहैनो हाबाय दा बेखायनो बिथांमोनहा गावसोर सान्थियाव फैबाय होननानै बुंबाय थादों दा रायजो राजाफोर बाख्नायनायासो दा सान्थि जागोन रायजो राजाफ्रा सान्थियाव फैबाय होननानै बुङोब्लासो दा सान्थि होननानै सानगोन नोंसोर गावसोरल' बुंनानै लानायखौ मालाबाबो सान्थियाव फैबाय सान्थि जाबाय होननानै रावबो साना दा बेखायनो आङो दिनै बुंगोन मानो होननानै बुंबा जेनाखि एनडिबिखौ गोदाव सोराव थगायनानै गावसिनि खाबुखौल' गावसोर नागिरगासिनो दङ बेखायनो गासिबो जोंनि बे अथ'रिटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव फैनानै लोब फैनानै जोङो जा मोनो सरकार जाखांनायनि उनाव गरसे गरनै रानलायनानै जोङो मोनजालांथों आरो एनडिबिनि जेनाखि जिउआ मोजाङै जाथों केसनिफ्राय लानानै जेलाव थानायखौ सोद्रोमाफोरखौ लानानै गासैखौबो उदां खालामनांगौनि जेनाखि सार्थखौ लानानै उद्देश्यखौ लानानै खामानि मावगासिनो दङ दा बे हिसाबैनो गासिबो फैजोबदो बिथांमोना दिनै 5 बोसोरावनो दंस' खालामलांजोबबाय दिनै हा हुनि जेंना फोजोबलांजोबनोसै दिनै जेन'बा आसनि लाबोदों दिनै बिथांमोनहा बुङो सुपार 50 मिशन नाथाय आं बिनि फुल फर्मखौ दिनै होनो नागिरदों मानो होनना बुंबा सुपार 50 मिशननि फुल फर्मा जाहैबाय पाब्लिकफोरनिफ्राय सोबख'नाय 50% मिसलिया होननायसो दा बे जिनिसजों खामानिखौ ओरैनो मावनो होननानैल' खुगासिदों नाथाय बेखौबो साक्सेस मावनो हायाखै फारफ्रोमनिफ्रायबो थगायजोबनाय बेखायनो बिटिसि ओनसोलनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिथांमोनाव भटखौ थुखाला आरो 5 बोसोरावनो जेरैबायदि साफ्रामबो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरखौ थगायबाय दा थगायनाय हिसाबै
बिथांमोनहा ओरैबायदि जाबाय एबार नैबे बिटिसि इलेक्सनानो लास्ट बिथांमोनहा आरो बिथांमोनहा मालाबाबो सरकाराव फैखाला मालाबाबो देरहानाय नंला नोंथांमोनहा सिन्था खालामजोब जायनि फलाव बिजेपिआबो बिसोरखौ लानानै सरकार दाला बिपिएफआबो दिनै बिसोरखौ बिथांमोनखौ लानानै सरकारखौथ' दाखाया आरो जोंनि इपिबिआबो बिथांमोनखौ लानानै सरकार दाया दानि जेनाखि बोथोरा दानि जेया ओरैबायदि जानानै दङ मानो होनना बुंबा हाजारखि पलिटिकेल पार्टिया थाया मानो माने हारसिङै सरकार दानो हानाय गोहोआव रावबो फैखाया दा बेखायनो जोंनि एपिबि पार्टिया सरकाराव फैनो सरकार दानो फैगासिनो दङ बेखायनो गासैखौबो आङो खावलायहरो अननानै जोंनि बे एपिबिआवनो सापर्ट होदो मानो होनना बुंबा एनडिबि हिसाबै जानाखि मावदों जानाखि नांदों बे साफ्रामबो रायजो राजाफोरनि पाब्लिकफोरनि जेंना सुस्रांनो होननानैसो बे जिनिसखौ नांदों बे जिनिसखौ नांबोखानाय एनडिबिआव थानानै नांबोखानाय दा बे हिसाबै साफ्रामबो रायजो राजाफोरनो दिनै एपिबि पार्टिया सहाय होनो नागिरदों हारिनि जाथिनि जेनाखि खामानिखौ मावलांनो नागिरदों